दिनै गसाइगाव सहरनि सिङाव थानाय हाब्रुबिलनि रायजोआरि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों माहारियारि बैसोगोरा सुबुं सान खुंदों। अल बर' सिनियर सिटिजेन्स फरमनि गसाइगाव जिल्ला कमिटिनि बानजायनायाव आरो पद्मश्री डॉक्टर मंगल सिंह हाज'वारिनि आफादगिरि मासि सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बारग' IRS जनकलाल बसुमतारी बर' रेबग्रा गौतमनि आफादगिरि राजेन बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि बैसोगोरा आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायो मिरु आफादनि आफादगिरि पद्मश्री डॉक्टर मंगल सिंह हाज'वारिया। बेनि उनाव समाज सिबियारि डॉक्टर असिन्त कुमार बसुमतारीया रुंसारि थुनलाइगिरि गुनेश्वर मोसाहारिनि मुसुखायाव बिबार माला होनानै मान बावो। लोगोसे बेलासिनि 2 रिंगायाव गेवलां मेलखौ सामलायो मिरुनि आफादगिरि डॉक्टर मंगल सिंह हाज'वारिया आरो 75 बोसोर बैसो बारग'लांनाय सुबुंफोरखौ मान बावनाय जायो। 1 अक्ट'बर दिनैहाय इंटरनेशनल डे अफ ओल्डर पार्सनाव जोंनि दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफाद इंराजिनिबा बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फरमनिफ्राय सानसेनि हाबाफारि लानानै जोङो बेखौ खुंदों। 8:30निफ्राय प्रे कस्टिं जानानै 5:30सिम जोंहा प्रग्राममोन। दा दिनै बे इंटरनेशनल डे अफ ओल्डर पार्सनखौ खुंनायनि थांखियानो बेनो जे जोंनि एकदम माने बैसो जाथारनाय बोराय बुरिफोरखौ बेबादि ज' खालामनानै गावजों गाव मोखांजों मोखां नायलायलायनानै रायलायनानै मिनि बाला बाला जोङो रायलायनायनि गेजेरजों बिथांमोननि जेनाखि गोग्लैसोनानै थानाय परिबेसनिफ्राय दिनै बिथांमोनहा फैनानै जोबोद मोजां मोनफैदों आरो जोङो जयै बोथिसे ओंखाम जालायलायदों। बेजों जोङो बेखौनो एवारनेस खालामनो नागिरदों जे बोरायब्लाबो बुरिब्लाबो जोंहाबो दासिमबो हारिनि थाखाय जोंहाबो मावनो हानाय गोहो दं। गोबां बोराय बैसोनि मानसिया मेथाइ खनदों आरोथ' मोसानाय प्रग्राम जुदि लानो हायोमोनबा मोजां जागौमोन, हायाखै। मेथाइखौ गोबां जोंनि बैसोगोराया खनबाय। थिग बेबादिनो दिनै बैसोगोरा सुबुंफोरखौ गोबां जोङो नुयो समाजाव न'खरफोरा अनास्था खालामो। जों बे एवारनेसनि दारै बेखौनो दिन्थिनो बा सुबुं समाजखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि फिसा फिसौ बिहामजो फिसाला फिसाजोफ्रा बोराय बुरैखौ अनास्था खालामालासिनो जाहाथे जोथोनै लाखियो, बिथांमोनखौ थैजासे जाहाथे आदर खालामनानै फोथैयो, बेखिनिखौ मावनांगोन। बा गोबां जोंनि बोराय बैसोनि सुबुङा पेन्सन मोनाखै, पेन्सन मोनैखौ जोङो जोंनि बे बर' अल बड' सिनियर सिटिजेन्स फरमनि दारै जोङो मोनहोनो नाजागोन। आरो जों नुदों समाजाव आजिखालि बे फिजायै बोराय बुरैफ्रा बिराद अनास्था जानानै थायो। बेनिखायनो जोङो सानदों जोंना आफादा अलरेडि रेजिस्टार जाबाय, कनस्टिटिउसन दं। दा हा मोनाखै, जोङो मोनथ'वाखै। हा मोननाय लोगो लोगो जों बेवहाय 200 जनसो थाजानाय मोनसे बोराय बुरैनि हस्टेल जों बानायगोन आरो बेवहाय बै फिसाफोरजों फिजायै खुरमा गुस्थिजों फिजायैफोरखौ जोङो बे माने बोराय बुरैनि हस्टेलाव दोननानै बिथांमोनखौ आलो गोजोनै दोननायनि थाखाय जोंहा मोनसे माने गिदिर थांखि दङ। मा जिल्लानिफ्राय बाहागो लादों? दिनै बेवहाय जोंना दा जोंनि दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादा दासिम 7टा जिल्ला दङ। बाक्सा जिल्ला, सालबारि जिल्ला, ओमफ्राय बिजनि जिल्ला, चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्ला, पर्बतझार जिल्ला, गासै 7टा डिस्ट्रिक्ट जोङो दंहा। 7टाबो दिनै फैजोबदों। प्रत्येक डिस्ट्रिक्टनिफ्राय 20निफ्राय 25-30 जनसिम फैदों। जोबोद मोजां अंशग्रहण नुदों। दा गसाइगाव जिल्ला दं, गसाइगावआवबो मोनसे गासै 7टा जायो। दा दिनैनि बे बिराद गाजा गोमजा बेवहाय रायजोफोरनि लैहोर लैहोर फैनानै जगदान खालामनायखौ नुनानै जोंहा मोनसे थुलुंगानाय फैदों दिनै जे जों गमामायै बे आफादनि दारै समाजनि थाखाय माबा मोनसे निस्सय इयुनाव मावनो हागोन। मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन, बेवहाय जिखुनु पार्टिनि मानसियानो बाहागो लानो हायो। बियो BJPनि जानो हागौ, बियो कंग्रेसनि जानो हागौ, बियो UPPLनि जानो हागौ, बियो BPFनि जानो हागौ। जायखिजाया राजनीति हान्जायाव थानानै बेवहाय जोंनाव जइन लानो हायो, मेम्बारशिप लानो हायो, खामानि मावनो हायो। नाथाय जोंना नैबे मोनसे दंदेरो कनस्टिटिउसनाव जे हारिनि इसुफोरनि सायाव मालाबा गोनां जायोबा जों खोथा बुंगोन। जाय हारि जाय हान्जाफ्रा हारिनि गाज्रि मावगोन बेखौ जों मालाबा सोंखारियालासे थानो
हानाय नङा जों सोंखारिगोन बे स्पष्ट।